हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय आङो दिनैहाय माने जाय बिथांमोनहा फेसबुक पेजनि सोमोन्दै बा फेसबुक मनेटाइजेशननि सोमोन्दै मोजाङै मिथिया बिथांमोननो सुंद' भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों दा माने गोबाङानो आंनिसिम मेसेजनि गेजेरजों बा कन्टेक्टनि गेजेरजों आंनाव सोंहरदों माने बिथांमोनहा दासिमबो मनेटाइजेशनखौ मोजाङै बुजियाखै आरोखि बा सोरबाया सेटआप खालामनो लुगैबाय सोरबाया सेटआप खालामनो हायाखै दा नोंथांमोनहा सेटआप खालामनो हायाखैब्ला सोरबा गोरों मानसिजों खालाम आरो हायोब्ला आंनि थ्रुयैबो खालामनो हागोन आंबो खालामना हरगोन फ्रि अफ कस्ट खालामनानै हरगोन आङो माने मनेटाइजेशन सेटआपखौ गोबां सुबुंफोरा कस्टबो लानो हागौ दा आङो फ्रियाव बानायना हरगोन नोंथांमोनहा जुदि आंनि थ्रुयै सोरबा खालामनो गोसो दङबा नाथाय नोंथाङा आंनि सायाव फोथायनानै गासै डिटेलखौ हरनो हानांगोन आरोखि अब्लासो आङो बानायनो हागोन मानोना आंबो गोजानाव थायो नङा होमबा बेंगलराव जायफोरा आसामनिफ्राय खालामनो गोसो दं आरो बेंगलराव थाग्राफ्रा लोगो हमनानै खालामनो हागोन दा मनेटाइजेशननि सोमोन्दैनो आं सुंद'यै सावरायनो सानदों गोबां सुबुङानो कनफिउजन दिनै मानो आंनिया वाच टाइमा डाउन जालांखो मानो आंना सेटआप जायाखै सेटआप जानो थाखाय बेसेबां मा क्राइटेरिया कमप्लिट खालामनांगौ बेखौनो क्लियार मिथिया नाथाय जायफोरा मिथिखायो गोबाङानो बिथांमोननि थाखाय नङा नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामबानो जाबाय जायफोरा रोङाखै बिथांमोननि थाखाय बे भिडिअ आरो रायजोफोर दे बिदिब्ला आङो दानिया स्क्रिन रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानदों दा आङो स्क्रिन रेकर्ड स्टार्ट खालामबाय दा आंना मोनसे पेज दङ आं पेजनि सायाव दिन्थिगोन बियो बड' टेक पेज हो नोंथांमोन आंना मोनसे इउटुब चेनेलबो दङ बड' टेक बेनिफ्राय पेजबो दङ दा नोंथांमोनहा आङो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोनहा बाहाय थांनानै जुदि गोसो दङब्ला आंखौ फल' खालामनो हागोन आरो जे पेजाव एबा जे इउटुब चेनेलाव नायदों नोंथांमोनहा बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो एबा फल' खालामनानै होबानो जाबाय दे बिदिब्ला आङो दा स्क्रिन रेकर्डिं खालामबाय अन खालामबाय नोंथांमोन दानिया आङो नैबे प्रफाइलाव क्लिक खालामसै जोङो प्रफाइलाव क्लिक खालामा हसेनिफ्रायबो खालामनो हायो डाइरेक्ट जोङो सि डासबर्डखौ नायनो थाखाय आरो नङाब्ला नैबे थ्रि डटआवहाय क्लिक खालामनानैबो नैबेहाय प्रोफेशनल डासबर्ड बाहायबो नायनो हायो हो नोंथांमोन दानिया आं बेखौ माबाबाय बेक खालामफिनबाय दानिया नैबे प्रफाइलाव क्लिक खालामसै आङो प्रफाइलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनहा नुनो मोनगोन बड' टेक नङा होमबा बे आंनि प्रफाइलनि नाम बा फेसबुक पेजनि नाम नङा होमबा दानिया आंना 20 जनल' फल'वार दा बेफोरखौ सावरायहसे आङो डाइरेक्ट सि डासबर्डआव क्लिक खालामसै सि डासबर्डआवनो गासैखौबो मोनजोबो दा बेवहाय क्लिक खालामबाय आं दानिया क्लिक खालामनाय लोगो लोगो ओरै गाहायाव फैसै नैबे माखासेखौ आं उनाव सावरायनोसै हा प्रोफेशनल डासबर्डआव फैबाय गोजौआव नारखोनानै आङो दानिया मनेटाइजेशनाव आं डाइरेक्टलि फैबाय मनेटाइजेशनाव फैनानै दानिया नै बाहाय नट येट इलिजिबल आंनिया मोनसेबो माने आङो दासिमबो इलिजिबल जायाखै कमप्लिट खालामनो हायाखै दा जोङो मा मनेटाइज मोनो फेसबुकनिफ्राय मानिफ्राय जोङो रां खामायनो हायो बेखौ आङो खोन्थानोसै नङा होमबा नोंथांमोनहाबो मिथिखागौ जोङो स्टार्टनिफ्राय खालामनो हायो एड्स अन रिल बिनिफ्राय बनास बिनिफ्राय इनस्ट्रिम एड बिनिफ्राय साबसक्रिपसना आंना दाख्लैसो कमप्लिट जादों नङा होमबा आं दाख्लैसो सेटआप खालामदों बिनिफ्राय आङो गोबां सुबुंफोरनिखौ मनेटाइज सेटआपखौ खालामनानै होबाय बेंक डिटेलफोरखौ दा स्टार्टनिखौ सावरायग्रोनोसै नोंथांमोन स्टार्टआथ' दसेनो जायो नङा होमबा स्टार्टआ 500 फल'वार्सआवनो जायो 500 जन फल'वार्सआवनो अब्लानो नोंखौ फेसबुकआ इनभाइट खालामगोन नैफाय लिरनाय दंखायो नङा होमबा नाथाय नोंनि फेसबुक पेज एबा प्रफाइल प्रोफेशनल टार्न अन खालामनाया बे 30 डेज फुराना जानांगोन 30 दिन हा गासैबो बे क्राइटेरियाखौ माने नों एड्स अन बनास इनस्ट्रिम एड बिनिफ्राय फैसा खामायनोबा जिखुनु जाया मोनसे थाखोनिफ्राय नों जुदि फैसा खामायनोबा बे 30 डेज फुराना जानांगोन नोंनि पेजआ बिनिफ्राय एड्स अन रिलनिखौ नायनोसै एड्स अन रिलावबो नोंथांखौ माने बाहाय माने नै नोंहा बेवहायबो माखासे माबा दं आरोखि क्राइटेरियाफोर नोंखौ बेवहायबो फेसबुकआ माने इनभाइटसो खालामहरगोन हा एड्स अन रिलखौबो नोंनि गोसो जानानै हानाय नङा नाथाय नोङो सानफ्रामबो जुदि रिल्स आपल'ड खालामबाय थायोबा मोनबा बा 6टा सानसेयाव बेबायदि रिल्स आपल'ड खालामबाय थायोबा नोङो एड्स अन रिलखौ थाबैनो मोनगोन बेनिफ्राय बनासेस दङ बनासा जोबोद मोजां बनासखौ नाथाय आं मोनफेराखै बनासानो इम्परटेन्टसिन नाथाय बनासाबो नोंनि गोसो जानानै मोननाय नङा नोंनि रिच बा नोंनि खामानि मावनाय नों बेसेबां एंगेजमेन्ट थायो नों मा भिडिअ आपल'ड खालामो माबायदि नों फट' आपल'ड खालामो माबायदि लिंक बायदिसिना दा बेफोरखौ नायनानैसो नोंनि फेसबुकआव
एंगेजमेंट थानायखौ नायनानैसो फेसबुकआ नोंखौ इनभाइट खालामगोन बोनासेसनिखौ दा बेवहाय नोङो मा इनकाम मोनो होननानै बुङोब्ला जेरै लाइभ भिडिअ फैगोन रिल्स सरि रिल्सआथ' रिल्स थाखाबाय फट' आपलोड खालामगोन बेनिफ्राय स्टोरी आपलोड खालामगोन बा टेक्स्ट बा लिंक शेयार खालामगोन बेफोरनिफ्राय गासैनिफ्रायबो इनकाम फैगोन आरोखि बोनासेसआव दा बेवहाय नोंनि कन्टेन्टआ भाइराल जानांगोन बेसेबां रिएक्ट मोनदों बेसेबां कमेन्ट्स मोनदों बेसेबां शेयार जादों बे गासिबो काउन्टिं जाजोबगोन हा नोंथांमोन बेनिफ्राय इन स्ट्रिम एडआ नायदो मोस्ट इम्पर्टेन्ट बेनो नङा होमबा गोबाङानो बेहायनो कनफिउज आंना मानो खमायलांबाय थाखो आंना मानो जादिया होननानै दा इन स्ट्रिम एडखौ नोङो मनेटाइज खालामनो थाखाय कमप्लिट खालामनो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ जायो दा नैबेहाय फार्स्टआवनो इउ आर रेसिडेन्ट इन एन एलिजिबल कान्ट्रि नोङो एलिजिबल कान्ट्रियाव थानांगोन जेनेबा जोंना इन्डियाथ' इन्डिया एलिजिबलखा पाकिस्तानफोराव गैया बेनिफ्राय इउ फल' फेसबुक कन्टेन्ट मनेटाइजेशन पलिसि दा नोङो मनेटाइजेशन पलिसिफोरखौबो फालिनांगोन नङा होमबा फल' खालामनांगोन बेनिफ्राय इउ आर हेज एट लास्ट 5,000 फलोवार्स नोंना 5,000 फलोवार्स जानांगोन हो 5,000 फलोवार्सआथ' जेबो नङा गिदिर खोथा नङा जुदि प्रफाइल प्रोफेशनेल टार्न अन खालामदोंबा फ्रेन्ड रिक्वेस्ट हरला बियो सानब्रै सानबानि गेजेरावनो 5,000 कमप्लिट खालामनो हायो नाथाय पेजआव हाया पेजआ गोब्राब हो नोंथांमोन बेनिफ्राय कन्टेन्ट क्राइटेरिया माबे कन्टेन्ट क्राइटेरिया दं बेखौनो बुजियाखै गोबाङानो कन्टेन्ट क्राइटेरिया जाहैबाय इउ एलिजिबल भिडिअ इनक्लुड अन डिमान्ड लाइभ एन्ड प्रिभियासलि लाइभ हेज बिन भिउ एट लास्ट 60,000 मिनिट इन द लास्ट 60 days नोंथांमोन दा बेवहाय माने नों लाइभ फैनाय रिल्स हगारनाय बा लं भिडिअ हगारनाय दा बेनि गेजेरावहाय लास्ट 60 days मास मोननैनि गेजेराव नोंना 60,000 मिनिट रायजोफोर बा मानसिफोर नायनाय भिउस जानांगोन आरोखि वाच टाइमा बाहाय वाच टाइमथ' नङा भिउस जानांगोन आरोखि मिथिबाय लास्ट 60,000 मिनिट इन लास्ट 60 days बियो कमप्लिट जानांगोन 60 days नि गेजेराव हो आरो जुदि नोंनि भिडिअआ 60 days नि बारबायबा बे नोंनि भिउसआ बे खमायलांगोन मिथिबाय दा बेखौनो बुजियाखै आंना मानो खमायखो होननाय खोथाया बेनो जादों नङा होमबा रायजोफोर दा बेवहायनो खमायलाङो 60 days नि बारलांबाथाय खमायलांबाय नोंनि भिउसआ जाबाय नैबेहाय जे ग्रीन कालार जाफैनानै दं नङा होमबा सरि ब्लु कालार जानानै बियो 60 days जाब्लानो नोंनि भिडिअआ बिनि नायनाय भिउसआ बे खमायलांगोन आरोखि डाउन जालाङो बेनिखायनो थाब नोङो गोदान भिडिअ आपलोड खालामबाय थानांगोन नोङो एंगेजमेन्ट खालामबाय थानांगोन अब्लासो नों कमप्लिट खालामनो हागोन आरो दा बेवहाय मोनसे दंबावो इउ हेभ शेयर एट लास्ट 5 एलिजिबल भिडिअ इन द लास्ट 30 days अन डिमान्ड लाइभ अर प्रिभियासलि लाइभ दा बेवहाय नोङो आरोबाव मोनसे क्राइटेरिया नोङो 30 days नि गेजेराव मोनबा भिडिअ लं भिडिअ आपलोड खालामथारनांगोन अन डिमान्ड भिडिअ अन डिमान्ड होननानै बुङोबा लं भिडिअ हा नोंथांमोन जेरैहाय 4 मिनिटनि बारा बानायबानो जाबाय बांद्राय गोलावबाबो नाया मानसिफ्रा इन्ट्रेस्ट मोना 4 मिनिटसिम बा 4 मिनिटनि बारा नाथाय बिनि खमाव बानायनो नाङा बिनिफ्राय नों लाइभ फैनाय बेबो काउन्ट जागोन रिल्सनाबो काउन्ट जायो नाथाय लं भिडिअआ इम्पर्टेन्ट लं भिडिअ गैयाबा इनस्ट्रिम एडखौ मालाबाबो नोङो मनेटाइज खालामनो हानाय नङा आरो हायोब्ला सप्तायाव खननै खनथाम लाइभ फैबाय था नङाबा मनेटाइजेशन पलिसिस बायदिसिना फैयो आरो गुबुनफोरनि मिउजिक फोरखौ इउज दा खालाम गोदान समावहाय नोंसिन गोदानाव आइडिया थाया नङा होमबा गोबां मिउजिकखौ गोबां सुबुङानो इउज खालामो बेनि थाखाय थाब माने कपिराइट स्ट्राइक फैयो बा कपिराइट स्ट्राइक फैयो बेनिखायनो हायोब्ला नोङो माने सिगाङावहाय बांद्राय मिउजिकफोरखौ इउज दा खालाम आरो हायोब्ला 30 सेकेन्ड अनलि फेसबुकनिफ्रायनो लानांगोन बे मिउजिकखौ नोंथाङा गुबुननिफ्राय आपलोड होनो मोननाय नङा फेसबुकनिफ्राय लायोब्लाबो नों 30 सेकेन्ड हायोब्ला 29-28 सेकेन्ड ला बांद्राय गोलाव खालामनाङाखि नों रिल्सआवहाय दा रिल्सफोरखौ जेसेनो आपलोड खालामबाय थागोन थाबैनो रिल्सखौ मोनगोन आरो बोनास होननानै बुङोब्ला बोनास मोनोबा जोबोद मोजां जुदि नोंनि एंगेजमेन्टआ थिग थायोब्ला गोदान पेजआवबो बा गोदान प्रफाइलावबो दसेनो मोनो नाथाय आंना गोबाव जाबाय आं मोनबावाखै नुबाय रायजोफोर बेनिखायनो नोंथांमोनहा मोजाङै खस्थ' खालामनानै जेरै सानफ्रामबो रिल्स भिडिअ आपलोड खालामो नङा होमबा बेफोरखौ खालामबाय थाबानो जाबाय अब्लानो मोनलांगोन माने गाब्रायनो नाङा आरो मोनसे खोथा आं लास्टआवहाय फोरमायहरनो सानदों
नोंथांमोनहा मनेटाइजनि थाखाय हांखुर जायो मानि थाखाय हांखुर जानांगौ दं नङा होमबा दिनै स्टार गेवबानो बेंक सेटआप मनेटाइज सेटआपनि थाखाय हांखुर जायो हय नंगौ बयबो मनेटाइजेशन खालामनो थाखाय भिडिअस फटोस आपलोड खालामो बयहाबो थांखि दं रां खामायनो थाखाय नङा होमबा नाथाय स्टारा इलिजिबल जाबानो स्टार गेवबानो बेंक डिटेल होनायनि हांखुर जायो नाथाय स्टाराव बेसेबां खामायगोन नोंलाय स्टारा नोंनो अननानै सोरबा हरब्लासो माने नोंहा इनकाम जागोन जोंहा टारगेट खालामनांगौ इन स्ट्रीम एड्स अन रिल बेनिफ्राय बोनास बेखौसो टारगेट खालामनांगौ अब्लासो नोङो रांखौ मोजाङै माने आरजिनो हागोन स्टारावथ' इसेबां माने हाया स्टाराथ' नै 30 days 500 फलोअर्सआवनो मोनखायो बयबो बेनिखायनो स्टारखौ एसेबां नोजोर होनो नाङा जोङो बैसोर गिदिरखौसो नोजोर होनांगौ बेनिफ्राय मनेटाइज खालामोब्ला नोंथांमोनहा माब्लाबाबो रोङाब्ला सोरबा गोरों मानसिनिफ्राय बा गोरों लोगोफोरनावहाय साजेसन ला बा बिथांमोनखौ सेटआप खालामहो नङाबा गोबां प्रब्लेम जायो दा नोंथांमोनहा माने आंनि थ्रुयैबो खालामनो हागोन नाथाय आंनो गासै डिटेलखौ हरनांगोन दा आङो फ्रि अफ कस्ट बानायनानै होगोन सोरबाफोर जुदि खालामनो गोसो दङब्ला आंनि थ्रुयै आं खालामना होगासिनो दं गोबां सुबुंनिखौ गोबां सुबुंफोरा माने बेवहायबो फिस लायो जानांगौ बेनिखायनो आंनि थ्रुयै जुदि खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोनहा गासै डिटेलखौ हरनानै आङो फ्रि अफ कस्ट बानायनानै होगोन आरोखि नाथाय नोंथांनि गासैबो क्राइटेरिया कमप्लिट जानांगोन अब्ला आङो बानायनानै होनो हागोन आरो नोंथांमोनहा माब्लाबाबो रोङाब्ला हारसिङै गोसोबायदि माने हांखुर जानानै बेंक डिटेल बा टेक्स इनफरमेशन बेफोरखौ दाहो आरोखि टेक्स इनफरमेशनानो जोबोद इम्परटेन्टसिन बेंक डिटेलखौथ' बयबो होनो रोंगोन माने टेक्स इनफरमेशनाव एसे मिस्टेक माने नोंना मनेटाइज जाबाबो नोंनि पेजआव बा प्रफाइलावहाय मानिया माने फैब्लाबो बेंकआवहाय थांनाय नङा नोंनि बेंकसिम सहैनाय नङा मिथिबाय रायजोफोर दा बेनिखायनो जोबोद सांग्रां जानानै खामानिखौ मावनांगौ जेराव खस्थ' खालामबायबा खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनखागोन नङा होमबा सानसेबाबो दा बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ